दिनैनि दिनाव साबायखर दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 27थि बोसोरसालिया जथुमा नैबे चिरां जिल्लानि सान्थिपुर गोजौ फरायसालिनि दै गेवलां गेलेग्रा फोथाराव जागासिनो दङ आरो दिनै बे हाबाफारिनि नैथि सानमोन बे नैथि साननि गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादनि गोथार बिला बिलिरनाय हाबाफारि बे जानानै थांबाय नैथियाव मुंख्लंफोरनो आरो रुंसारिफोरनो बिबार बावनाय हाबाफारि बेबो जानानै थांबाय दायो दङ जोंहा बागुरुम्बा आरो बैसागो मोसानाय हाबाफारि बादायलायनाय हाबाफारि बेबो जागोन बिनि उनाव आर्टिस्ट मिट दङ जोंनि बर' हारिनि जेसेबां गोदान गोजाम आर्टिस्टफोर दङ रोजाबग्रा मोसाग्रा आरो बिनिफ्राय दामग्रा देग्रा एक्टर एक्ट्रेसफोर जों बिथांमोनखौबो लिंदों आरो बे हाबाफारिया दसे उनाव जागोन बे हाबाफारियाव सोर सोर आलासि नुजाथिफैगोन जोङो जोंनि सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि जायफोर बिबानगिरि बिथांमोनखौ लिंदों आरो जिहेतु जोङो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै लिंदोंमोन नाथाय बिथाङा एंगार हायै जाहोननि थाखाय दिल्लीयाव थांनो गोनां जासिगोन होनना जोङो खबर मोन्दों आरो बिथाङा नैबे आर्टिस्ट मिटनि समाव जोंजों बाहागो लागोन बसुमतारी बिथाङाबो दोंसे जोंनो रोजाबनानै खोनासंनो लांदों बिथांखौबो रोजाबनो खावलायबाय औ जोंनि नैबे बिटिआरनि अनगायैबो जोंहा आसामाव जेसेबां जिल्लाफोर दङ मोन 25 जिल्ला दङ बिनि मादाव मोन 23 जिल्ला सफैदों आरो गोजोनथाव बाथ्रा बेनो जे जोंहा जा सोनाब बेंगल जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि इउनिट दङ बिथांमोना सफैबाय नेपालनिफ्रायबो सफैनो गोनांमोन नेपालावबो जोंहा इउनिट दङ बिथांमोना सफैनो हायासै आरो नैबे हाबाफारियावनो भुटाननिफ्राय सफैगोन भुटाननि हारिमु हान्जा मोनसे बे भुटान सरकारानो हरगोन आरसि लोगोसे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादजों बे कन्टेक्ट जाबाय आरो जों बेखौ कालचारेल एक्सचेन्ज हिसाबै जोङो लादों जे जोंनि मोसानायखौ बिथांमोना नायगोन सोलोंगोन जोंबो बिथांमोननि मोसानायफोरखौ नायगोन सोलोंगोन बे जों मोनसे खौसेथिनि मोनसे सिन भुटानखौ इनभाइट खालामनायनि थांखिया जाबाय जे बिथांमोननि जा कालचार बेखौ जोंबो नायनानै जाहाथे सोलोंनो हायो आरो बिथांमोनाबो जाहाथे मिथियो जे बर'नि मोसानायफोरा नैबे बागुरुम्बा मोसाग्लांनाय बारदै सिख्ला खामाव बारखोनाय बेबायदि गुबुन गुबुन मोसानायफोरखौ बिथांमोनाबो जाहाथे नुयो आरो सोलोंनो हायो बेनि थांखि जोंनि बर' हारिमुखौ फोथांना लाखिनांगौबा माबायदि खामानि मावनांगौ दुलाराय बर' हारिमु आफादनि जा गुबै थांखि बे जाबाय बर' हारिमुखौ अराय फोथांनानै लाखिनाय आरो बेनि थाखायनो जोङो जोंनि जा बर'नि दामजुफोर दङ दामजु आगजुफोर दङ बेफोरखौ जोङो जिआइटेक खालामबाय जोंनि खाम सिफुं सेरजा जथा गंगना थरखा बेफोरखौ दामनानैनो जोङो जोंनि जा बर' हारिमु जों बेखौ फोथांना लाखिगोन लोगोसे गुबै मोनसे गाहाय थांखिया जाबाय जों जेब्ला जोंनि उन्दै उन्दै बर' गथ'फोरखौ जोंनि हारिमुनि बागै गोसो बोगथाबहोनो हागोन बिसोरखौ जों फोरोंनो हागोन बिसोर रोंगोन मोसागोन दामगोन होमबाना बे जोंनि बर' हारिमुवा अराय गोजोर जागोन अराय थाजागोन आरो बेखौ रावबो खावनानै लांनो हानाय नङा बेयो गोमानानै थांनाय नङा सार गाबोननि गेवलां मेल समाव रायजो राजाफोरखौ फैनो थाखाय मा खालामगोन गाबोन जोंहा 27थि बोसोरसालिया जथुमानि गेवलां मेल जागोन आरो बेयाव जोङो गोबां आलासिफोरखौ जोङो हांख्रायदों जे गेवलां मेलनि जा बेखेवगिरि बिथाङा जाबाय रोंगोरा नार्जारि रायजो सभानि MP लोगोसे जोङो प्रमद बर' बिथांखौ चिफ गेस्ट हिसाबै लादोंमोन नाथाय बिथाङा गाबोन दिल्लीयाव थांनो गोनां जासिगोन होननानै जोङो खबर मोनदों बिनि अनगायैबो जोंहा बे जायगायावनो सानै MP दङ थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो
दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।